थाइसे थाइनै जमायनायमोन दा बेसेबांसो जाखोथाय नायनो नागिरदों आरो मास मोनथामनि फैसाया बेसेबां जाखो नायनायनि र' बेसेबांसो जाखोथाय हा गैलाबो आरो बेवहाय आरो जमायना दोनफिननांगोन नामा हेलौ लोगोफोर खुलुमबाय नै दिनैनि बे गोदान ब्लगावहाय ओरैबायदि खांगाल जानानै फैदों मानो होनबा नैबेयावहाय जि थाइसे थाइनै मोनो जेनेबा बाहायखोन्दा बेफोरखौ नैबेयावहाय थिना दोनदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै जों सानगासिनो दङ नै सानगासिनो दङ दा नांगौ जानायखाय ओरैबायदि थाखा फैसाफ्रानो गैया नालाय बेयावहाय थाइसे थाइनै थिना दोननायखौनो नै दिनैहाय बिनिफ्राय ओरै हासिनानै बेखौ हासिनानै बेयाव बख'नांबाय आरो उपाय गैला लोगोफोर माथो खालामनो जि थाइसे थाइनै दङमोन बेखौबो हानजाजोब्बाय जमायना दोननाय फैसाया नांगौ समावहाय बुथुमनानै दोननाय आरोना नांगौ समाव जेनेबा हाननो हानाय बायदि बाहायनो हानाय बायदि बिदि साननानै जोङो जि बेयावहाय जि थाइसे थाइनै दोननो हायो बेयाव दोनदोंमोन दिनैहाय ओमफ्राय जोङो बेखौहाय नांगौ जानायलाय हासिनानै साननाय जाबाय आरो बेसेबांसो ओंखारगोन मिथिया लोगोफोर थाइबा 10 थाखा बिदिनो 100 बिदिनो 50 थाखा बेबायदि जमायना दोनदोंमोन आरोना लोगोफोर नै जोंहा सानैजों ओमफ्राय दा नांगौ जानायलाय बेनिफ्राय हाननांबाय आरो उपाय गैया लोगोफोर बिदिनो थाइसे थाइनै जमायना दोनदोंमोन लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै जि गोरिब मानसिनि हाजिरा मावै मावै थाइबा 20 थाखा बा 10 थाखा बिदि जमायना दोनदोंमोन आरोना लोगोफोर बेखायनो दिनै नांगौखाय बेखौ खुलिनाय जाबाय आरो मा खालामनो लोगोफोर मादै फैबाय ओमफ्राय आगैखौ लाखिनानै सैमाया दं ए मानो लाखिनांगौ एव बार'बा बेसेन जाखो 2200 ओमफ्राय बियो 7 8 950 थाखा नैबेयावहाय 1200 लोगोफोर हाजिरा मावनानै दखान होनानै नैबेयावहाय दखान होनानै साहा दखान होनानै जि थाइसे थाइनै मोनो बेयावहाय जमायनानै दोनदोंमोन आरो जोङो दिनैहाय जोङो फैसाखौ नांगौ जानायखाय नैबे फैसाखौहाय दिहुननाय जाबाय आरोना लोगोफोर नैबेयाव टटेल 10 1100 3250 थाखा 3250 थाखा जोंनि थाइसे थाइनै जमायना दोननाय फैसाया 3250 थाखा 3250 थाखा जाबाय आरो बेवहाय बारासो दंदां साननो रोंबाय आङो सानजोबखादों बारासो दं खोमा नायलाय 10 थाखा 20 थाखा ओमफ्राय नैयाव 50 थाखा जाखाबायब्रा नैयाव 50 बिदि जमायनानै दोन आरोना लोगोफोर बयबो मानो होनबा थाइसे थाइनैबाबो 20 थाखाबाबो 10 थाखाबाबो 50 थाखा मालाबा जाबाय 100 औ बिदिब्लाबो नांथारगौहाय सहाय मोनथारो सहाय मोनो बिदि जमायनानै दोन आरोना लोगोफोर बिदि जमायनानै दोनब्लासो मानो होनबा माबायो नालाय मालाबा नांगौ समावहाय नै दा जोंनो नांगौ नालाय जोङो बेखौ बिसिनांबाय आरो हासिनानै दा नैबे जमायनाय फैसाखौहाय जोङो बाहायनो हासिगोन आरोना लोगोफोर नैखौहाय ओंखायनो लोगोफोर आं खावलायो बयखौबो जायफ्रा हाजिरा मावना जायो खामला मावना जायो जोंहाथ' साख्रिआवलाबो नङा नालाय साख्रिआवलाफ्रासो मालाय मासै मास दरमाहा मोनबाय थायो जोंहा बे हाजिरा मावनायखौनो जि गरसे गरनै थाइसे थाइनै दोनथुमनो हायो दोनथुमबानो जाबाय बेबायदि बायनानै आं बिराद फिसासो बायदों बे 20 थाखाल'सो लायो आरोना 20 थाखायावनो जोङो मास मोनसे बा 1.5 मासावनो जोङो 3000 ना
3000 ना बेसेबांबा जों जमायनो हाबाय आरोना नोंथांमोना बयबो जमायबानो जाबाय सोरबा सोरबा जायफ्रा जमायनो गोसो बारा गैया नै 10 थाखा 20 थाखा 50 थाखा बेफोरबायदि जमायनानै लाबानो जाबाय बेमबा मेरला नै जमायनानै ला लोगोफोर भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै दे बोसोरसे दोननांगौबाथ' बोसोरसे दोननांगौबा बहुत फैसा जागोन बोसोरसे दोननायमोनबा बहुत फैसा जागौमोन आरोना बोसोरसे दोननायमोनबा बे 10 थाखा 20 थाखा 50 थाखा मालाबा 100 जमायनानै दोन लोगोफोर बयबो जमायनानै दोन अब्लासो मालाबा नांगौ समावहाय जों बाहायनो हानाय बायदि लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे